खुलुमबाय। ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जों दंफैयो 4 नं फाथाबारि गामियाव बे गोथार जौगालयनि सिङाव साननैनि हाबाफारि लानानै निसिमा दख'रा ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि दैदेननायाव जानाय नैबे शास्त्र फोरोंथाइ जि हाबाफारि, बेवहाय आङो निसिमा दख'रा ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो अधिष्ठाता आफा जुरिया ब्रह्म बे आफानिफ्राय जोङो माखासे गोनां बाथ्राफोर जोङो मिथिनो नाजागोन दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों। गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलनि जानानै जुरिया आफानिसिम गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय। खुलुमबाय। परमहंस शिबनारायण स्वामी आफाया गावनि शास्त्र बिजाबाव बुंलांदों साफ्रोमबो भक्तफोरखौ गोथार जगनि खामानिखौ मावलांनो थाखाय बिथोन होदों। बिथोन होनायजों लोगोसे बे आफाया बुंलांदों जाय बे जगनि खामानिखौ मावो बिनि फिथाइखौ बियो थारैनो मोनगोन आरो बोसोरसे बा बोसोरनै मावनानै बिनि फिथाइखौ नायनानै ला होननानै बुंलांनाय बाथ्रा दङ। बेनि सायाव एसे गेबेङै फोरमायना होदो आफा। गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों बे चेनेलनि नों बाबाखौ आङो फरायनायजों खुलुमबाय। सद्गुरु नम'। दा परमहंस शिबानन्द स्वामी आफानि जे ब्रह्म धर्म थामहिनबा सत्य धर्म, बे धर्मनि गुदि थांखियानो जाहैबाय, फिलसफियानो बे मुलुगाव जेसेबां जिउ जिबि दं बे गासैबो जिउ जिबिया जेरैबायदि हाबा मावोब्ला सुख आरो गोजोनै थांनानै थानो हायो बेबायदि हाबाखौ माव होनना बुंदों। दा बे हाबाखौ मावनायनि गुदि मावनांगौ मावखान्थियानो जाहैबाय मोननै रोखोमनि। मोनसेया जाहैबाय आखुथाय, मोनसे आरो सिबिथाय। दा आखुथायाव प्रथमाव जों साफ्रोमबो न'खरनि बिमा बिफा गारजेन्सफ्रा गावबा गावनि गथ' गथायफोरखौ गिबियावनो बिद्या शिक्षा फोरोंनांगौ, थामहिनबा लेखा फरायनाय बा सोब फोरोंनाय बेखौ फोरोंनांगौ। बेजों लोगोनो सत्य धर्मनि सत शिक्षा सत गियानखौ होफालांनांगौ होनदों। बेबायदिनो गेजेरजों बे बेक्तिफ्रा बा बे सुबुंफ्रा गोरों गोरा जायोब्ला अब्ला बिसोरनि जेब्लानो बिसोरो लेखा फरा रोंनानै बिद्या शिक्षा रोंनानै बैसो जाबाय अब्ला बिसोरखौ माने गावनि आथिङाव गसंना थानो थाखाय एसे रांखावरि खामायनाय बे बिबानखौ मावहो होनदों। ओमफ्राय रांखावरि खामायनायनि बिबाना जेब्ला जाखांबाय अब्ला गावनि आथिङाव गसंनो हानाय जानाय लोगोनो बेखौ न'खर संसाराव सोना हो, अर्थात हाबा हुखा खालामना हो होनदों आरो। बेबायदिनि गेजेरजों न'खर संसार जायोब्ला बे बेक्तिया बा बे दाम्पत्य जिबना जोबोद सुखु गोजोनै न'खर संसारखौ जालांनो हायो आरो समाजखौबो मोजां लामाजों दैदेनलांनो हायो। बेखौ बुङोबा बांद्राय बुंद्रायनायसो जायो होनदों आरो। दा बेफोरखौ मोननायनि गुदियानो जाहैबाय प्रथमावनो जोङो बिद्या शिक्षा लाखांनायनि उनाव जेब्ला जोङो न'खर संसार हाबनोसै अब्ला बे समावनो बे 5 एबा 6 बोसोरावनो बे गथ'फोरखौ बिमा बिफाया लोगोसे सत्य धर्मनि सत शिक्षा सत गियान थामहिनबा बे दिक्षा होननाय बे जिनिसखौ लाहोनांगौ बा होनांगौ होनदों आरो। गुरुनि खाथियाव थांनानै बे दिक्षाखौ लाहोनांगौ। दा दिक्षा माने जोङो सुबुं माहारिया बयनिख्रुइ जौसिन थाखोआव थानाय ससियेल लाइफ। दा समाजारि हिसाबै समाजाव थानाय सुबुङा जाहाथे आखुथाय आरो सिबिथाय हाबाखौ आब्रुथि गोनाङै मावनायनि गेजेरजों गावबो आरो न'खराबो आरो मुलुगनि जिउ जिबियाबो सुख आरो गोजोन थांनानै थानो हायो। बेखौ मोननायनि गुदि राहा लामायानो जाहैबाय इसोर सिबिनाय। दा इसोर बे सिबिनाय खान्थियाव परमहंस आफानि मथेब्ला जों प्रत्येक बेक्तियानो गाव गावनि सन्तानखौ माने धर्मनि सत शिक्षा सत गियान होनाय थामहिनबा दिक्षा होनाय बे खामानिखौ मावहोनांगौ आरो। दा बे दिक्षा होनाया ओरैबायदि सिस्टेम परमहंस आफानिया जे जोंनि बैदिक गुरुआ अत ब्रह्म, सिबिनां गुरुआ अत ब्रह्म, बे अत ब्रह्मनि खुगायाव गोदै गोथाव लोंनाय मोदोमनाय मुवाखौ निसाथ'भाबै होनांगौ। बेनिफ्राय जोङो ओमकार मन्त्रखौ जप खालामनांगौ। बे जप खालामनायाव जोङो हांखौ बोखोलाय हगारलाय खालामनायनि गेजेरजों जोङो खर' मस्तक आरो रुकुथियाव जों जथिखौ धारन खालामनांगौ। बेनो जाहैबाय जग आरो ध्यान। जग माने सोरजों
जाय माने सोरजिग्रा खांग्रा लांग्रा होनदों ज्योतिस्वर बिराद ब्रह्म बेजों जोंनि जिबात्माजों जग जानाय मोननै गोहोजों मोनसे जानानै बेखौ जोङो ध्यान मथात नागिरनाय बबाव नागिरनांगौ कर्मस्थक आरो मेगन नरजायाव ज्योतिर्बो बेखौ जोङो नुनो थाखाय जोङो बेखौ ध्यान खालामनांगौ नागिरनांगौ दा बेबायदि खालामै खालामै जेब्ला जोङो नियमित भाबै खालामबाय थायो हुदा बायदि खालामलांबाय थायो अब्ला मा जायो बे जप ध्याननि गेजेरजों जोंनि प्राण बायुआ गोग्गो मिहि शुद्ध जानानै जोंनि बे देहा इन्द्रफ्रा गोरबो मैखुनफ्रा बिखाफ्रा समफ्लफ्रा जोंनि थै रोदा थै खान्थै रसफ्रा पिउरिफाइड जानानै जोंनि देहा इन्द्रफ्रा मा जायो गोग्गो गुरै नरम जायो ओमफ्राय जोंनि बे खर' मस्तकनि ब्रेनफ्रा पिउरिफाइड जानानै मा जायो बे ज्योतिस्वर बिराद ब्रह्मनि ज्योति सक्तिया एनार्जिया ब्रेनाव चार्जिं जानानै मा जायो बे ज्योतिनिफ्राय मोननाय जे एनार्जि स्पिरिचुवेल पावार बे गोहोखौ जोङो मोननो हायो आरो दा नैबे गोहोखौ मोननायनि गेजेरजोंनो जोङो ज्योतिस्वर बिराद ब्रह्म तात जायखौ जोङो क्रिएटर होनना बुङो जिउमा होनो बेखौ गावनि सोलेराव दं होननानै जोङो रोखायै मोनदांनो हायो सिनायनो हायो धारण खालामनो हायो आरो बेजोंनो गावखौ सिनायनानै ज्योतिस्वर आरो गाव सानैजों सासे बेबायदि अखन्द भाब जानाय लोगो लोगोनो मुलुगाव जेसेबां माने हौवा हिन्जाव मानसि जिबि दं बेजों लोगोसे नुनो मोननाय जिब जुनार दाउसिन दाउलाफ्रा सरासर दं माने गासैखौबो बिराद ज्योतिस्वरनिनो साकार स्थुल मुर्ति बे गियान सोमजिनानै मा जायो जोंनाव मा होनो बिबेक बिसार गियान सोमजियो बे बिबेक बिसार गियान सोमजिनायनि गेजेरजोंनो जोङो गावखौ सिनायनानै गावनि थांनानै थानायनि अराय गोजों स्रां गियान बुद्धि बेखौ मोननायनि लोगो लोगोनो जों मा जायो गावबो आरो न'खरखौबो आरो समाजखौबो जोङो बे गोजों स्रां बै नित्य आहुति कर्म मावनाय आरो ज्योतिषखौ ध्यान धारणा खालामनाय कर्मस्थखौ ज्योतिखौ धारण खालामनानै ब्रह्मरुप जानाय बे गियानखौ गावबो मोननानै न'खरनि सफरफोरखौ मोनहोनानै आरो समाजखौबो बे एखे रोखोमनि गियानखौ मोनहोनानै मा जायो जोङो धर्मथ कामखौ मोनब्रैबो बिथिङाव जों मा जायो डेभेलप जायो आरो माने जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा जिबिनि मंगल जायो गावनि आरो न'खरनि सुख गोजोन सान्थि आरो डेभेलपमेन्टनि थाखाय मावनाय जायो बेवहायनो मा जायो जोंनि बे साननाय हनायफ्रा पजिटिभलि जेब्लाबो सांग्राङै गावखौ आरो न'खरखौ समाजखौ गोजौ थाखोआव दैदेनलांनो हानायनि जे जोंनि थांखि बे सोमजियो बेनिफ्राय जोंनि थांनानै थानायनि रांखावरि खामायनाय बिदा सिखा लानाय समाज फोसाबनाय धोरोम खान्थियाव मोजाङै माने बिद्या सिक्षाखौ लाब खालामनानै सासे मा होनो गियानि गुनि सासे ब्रह्मगियानि बेबायदि बेक्ति जानानै गावबो आरो समाजखौबो बे गोग्गो सोरां ब्रह्म गियाननि लामाजों दैदेनलांनो हायो आरो दा बेनि गेजेरजों थाङोब्ला जोङो बोसोरसे बोसोरनि बिथोरावनो जोङो धर्मथ कामखौ बे मोनब्रैबो फिथाइखौ मोननायनि राहाखौ बे नित्य आहुति कर्म मावनायजों लोगोसे जों बे कर्मखौ मावोब्ला बेखौ जोङो गमामायैनो जोङो मोननो हायो आरो बे सैथो थार सैथो आरो दा बेखौ जोङो शास्त्रनि बोसोन बादि सान्निध्य क्रिया अर्थात नित्य आहुति बे गोबाङानो गोबां प्रसारकफोर दङ गोबां नित्य होग्रा धोरोम सिबियारिफोर दङ नाथाय बे बिथिङाव गोबां बिबांनि सिबियारिफोरखौ जोङो बे बिथिङाव फेलें जानाय नुनो मोनो आरो माने जाफुंसार जाया आद्रा ससेयावनो बिथांमोना नित्यखौ दोननानै गोजानाव थानायखौ नुनो मोनो दा बेफोर मोननो हायो जिहेतु परमहंसआ बुंलांदों रोखायैनो बे ध्रुव सत्य बेखौ मिथिनानै ला होननानै बुंलांदों जिहेतु नों जग्य होनायनि गेजेरजोंनो जिउआव सुखु सान्थि आरो जाफुंसार जानो हायो होननानै नाथाय जोंनि गोबां प्रसारकफोर दङ बा क्रिया लानानै नित्यनि हाबाखौ मावदोंमोन नाथाय गारनानै दङ दा बे आफामोनखौ मा खावलायगोन परमहंसनि जिथु बोसोन दा बे बिथिङाव आङो बेखौनो खावलायनो सानदों जे जायफ्रा प्रथमाव दिक्षा गुरु होनानै जानानै दिक्षा होदों बे दिक्षा होग्रा आफामोनाबो दिक्षा होनायनि सिगांनो दिक्षाखौ मानो होयो आरो बे दिक्षाया मानसिनि जिउआव बेसेबां गोनांथि दङ आरो बे दिक्षाखौ मा प्रसेसै मा सिस्टेमै होयोब्ला बै दिक्षा लाग्रा भक्तआ बे दिक्षा लानायनि जे मावनो गोनां हाबाफारि बेखौ खाथाय खाथा अर्थात नेट एन्ड क्लिनै बुस्थुबोध जानानै कर्मखौ मावनो हायो बेबादि माने
प्रसेसखौ बा आदब खान्थिखौ बै दिखा होग्रा दिखा गुरुआनो सिगां गावनो इडुकेटेड जानांगोन अर्थात क्वालिफाइड जानांगोन बेनि उनावसो बियो माने दिखाखौ होनो ओंखारनांगौ बा होनांगौ दा सासे मानसिखौ बा व्यक्तिखौ दिखा होनांगौब्ला प्रथमावनो बिनि आवगाय गतिमतिखौ नायनांगोन बेनाव बे दिखा लानायनि गांनाया दंना गैया बेहा बे दिखा लानायनि गुदि थांखिया मा दिखाखौ मानो लानांगौ बा मानो लानो नागिरदों बेफोरखौ गुदि खिथा बे दिखा होग्रा गुरुआ सिगाङावनो बेनिफ्राय एसे इन्टारभिउ सिस्टेम लानांगौ आरो जे नोङो जिबनाव मानो दिखाखौ लानो नागिरदों दिखा माने नों मा बुजिदों नों मा बुस्थुखौ मोननो हास्थायदों मानि थाखाय नों दिखा लानो आवगायदों बे बाथ्राखौ माने बेनाव एसे सालिजारि सोंनांगौ मानो होनबा गोदोनि ऋषिमुनिफ्रा बे दिखा होनाय बुस्थुखौ होलाबायामोन पुनः सातबार गाहाम बेखौ माने जाजमेन्ट खालामनानैसो सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजोंसो गमामायैनो बेनाव गुदि मुवा जायखौ होनदों परमार्थ जिउमा ज्योतिष इसोर बेखौ मोननो हास्थायनाय बे भाबा बेनाव दंना गैया बे जिनिसखौ बे पुनः इन्टारभिउ लानानैसो बे दिखाफोरखौ होयोमोन बेखौ जों नायोब्ला नुनो मोनो जे दिखा होग्राफ्रा बै दिखा लाग्रा व्यक्तिफोरखौ बेनि गतिमतिखौ बेनि आनजाद लाग्रोनांगौ एक्टिभिटिसफोरखौ नाया हसियानो माने बयबो माने दिखाखौ लानांगौ दिखा लायाबा गियान मुक्ति जाया मखलाब मोना धर्मथ खामखमरु फिथाइखौ मोना बेबायदिल' माने लाइट फिल खालामनानै दिखाखौ होनाय नुनो मोनो आरो दा जायनि थाखाय मा जादों दानि बे दिखा लानायफ्रा 100आव फ्राय 90%आनो 99%आनो फेलार जादों 100आव 99%आनो फेलार जानायनि खारना बेनो जे दिखाया मा बुस्थुखौ दिखा होनांगौ आरो दिखा होग्राया गावनो निजे मा बुस्थु आरो दै दिखा लाग्रा मा बुस्थु मानो होनबा जायनो दिखा होगोन बेखौ शिष्य होनबाय ओमफ्राय जाय दिखा होग्रा बेखौ गुरु होनबाय थ गुरु आरो शिष्य बे मोननैनि सिगाङाव मा डिफारेन्स दङ नै बेनि माने प्रकृत माने सार गियाना बा खारन रुपाव गुरु आरो शिष्य स्वरूपाव एखय बुस्थु होनदों एखय बुस्थु दा होमब्ला नोङो बबे बुस्थुखौ दिखा होगोन बबे गुरु जानानै नों दिखा होगोन आरो बबे बुस्थुखौ नोङो माने अज्ञान शिष्य होनानै नों बबे बुस्थुखौ दिखा होनो सानदों बेखौ मोनसे मा होनो मोनसे आहिला बायदि मोनसे आगजु बायदिल' बाहाय सासे शिष्यआ माबे बिथिङाव गोनो गोथो दं बेखौ मिथिग्रोनानै लानायनि उनावसो दिखा होग्राया बे दिखाखौ होनो दायथ' दं आरो नंगौ दिनै बे सुंद' समनि गेजेराव जुरि आफाया परमहंस शिबनारायण स्वामी आफाया होलांनाय शास्त्र बिजाबाव लिरनानै गालांनाय जिहेतु जोङो जौगाहुथिनि गेजेरजोंनो सुखु गोजोन आरो जाफुंसार जानो हायो जायनि थाखाय जोंनि प्रसारक गोबां प्रसारक आइ आफामोन लोगोसे सिबियारि बयबो दिक्षा लानानै सैत्य धर्म बा जौगाहुथिनि खान्थिखौ मावनो लायो नाथाय गेजेर ससेयाव गोबाङानो बेनिफ्राय जानगार जानानै थानायखौ नुनो मोनदों दा बे आफाया बुंदों खाथायै खाथा परमहंस आफाया जेरैबायदि बिजाबाव लिरनानै गालांनाय बोसोन होलांदों बेबायदिखौ आखरे आखरे जों फालन खालामोब्लानो थारैनो परमहंस बुंलांनाय जिउआव जोङो सुखु गोजोन मोननो हानाय आरो इसोरखौ मोननो हानायनि जों लामाखौ जोङो मोननो हागोन दा बेखौ दिनैनि बे सुंद' सावरायनायनि गेजेरजों जोङो बे आफानिफ्राय जोङो रोखायै मिथिनो मोनबाय दा बे समाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम फिन खेबसेबाव अननाय सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ फिन जासिनानै जोबथारनायाव दिनै बे सुंद' सावरायनायाव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय जुरि आफानिसिम फिन खुलुमनाय जासिनानै दिनै बे आयदाखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय आफा औ